बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव नखर राजखान्थि थामहिनबा नेपटिज्मनि बाथ्राया गोबां सावरायनाया जायगा मोनगासिनो दं। मख'नांगोन दि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारी लोगोसे मुनमुन ब्रह्म थामहिनबा बिबोनां हाग्रामा महिलारी बिथांनि असे बिबोनां मुनमुन ब्रह्म बिथांनि राजखान्थिनि जा सरसा जा सावरायनाय बेखौ लानानै गोबां नेपटिज्मनि बाथ्रा एबा नखर राजखान्थिनि बाथ्राया गोबां सावरायजागासिनो दं बिटिसि राजखान्थिनि फोथाराव। थिग बेबायदिनो बिटिसिनि डिपुटि चिफ रेहन दैमारी बिथांनि सायावबो जा नेपटिज्मनि बाथ्रा बे बाथ्राया सोराङाव फैगासिनो दं। थारैनो रेहन दैमारी बिथाङा गावनि आंगो फिसाज्लाखौ फैबाय थानाय जा बिटिसिनि बाइ इलेक्शन जागोन बे बाइ इलेक्शना गावनि फिसाज्लाखौ बिसायख'थि गेलेहोगोन नामा? थारैनो नंगौ बे समाव बिथाङा फोरमायदों बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ रेहन दैमारिया गावनि फिसाज्लाखौ राजखान्थियाव लाबोगोना रोखा बेखौ रोखा फोरमायदों। बिथाङा रेहन दैमारी बिथाङा जे गावनि आंगो फिसाज्लाखौ राजखान्थियाव लाबोगोन नाथाय माब्ला लाबोगोन जेराव बे समाव उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि सिखारदों होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदोंमोन दि रेहन दैमारिया फैबाय थानाय समाव एबा रेहन दैमारिखौ रेहन दैमारिनिफ्राय डिपुटि चिफखौ गुबुन मोनसे जायगायाव क'क्राझार एबा चिराङाव एबा खाम्फा बरगयारी बिथांनो डिपुटि चिफखौ होसिगोन एबा होनाय जागोन होननानै बे समाव फोरमायनाय बाथ्राया उदालगुरिनि रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि सिखारहोदों आरो बे सोंथि बायदियैनो फिननाय होदों डिपुटि चिफ रेहन दैमारी बिथाङा। बे रेहन दैमारी बिथाङा फोरमायदों दि गावनि आंगो फिसाज्लाखौ राजखान्थियाव लाबोगोन नाथाय दा नङा सम दंबावो आंनि फिसाज्लाया दासो 29 बोसोर बैसोनि जादों आरो खननै बिसायख'थि गेलेनो हानाय आंहा बैसो दंबावो होननानै रेहन दैमारी बिथाङा बाथ्रा बुंदों। बिफाया जुदि राजखान्थियाव ओंखारदों अब्ला फिसाया मदद होखागोन। बिफाया जुदि राजखान्थियाव दङ एबा राजखान्थिनि दैदेनगिरि अब्ला गावनि नखरनि गथ' गथायफोराथ' मदद होखागोन बेयो स्वाभाबिक बाथ्रा। बेबायदि बाथ्रा होनानै फिन जाथाय होदों जेराव रेहन दैमारी बिथाङा जुदि बिधानसभा बिसायख'थियाव देरहायोब्ला मन्त्रि होनानै डिपुटि चिफखौ फिन आरोबाव सोनाब फारसे लाबोफिनगोन बे बाथ्राया गोबां राजखान्थिनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिदोंमोन बेखौ लानानै फिन जाथाय होदों। फैबाय थानाय समाव राजखान्थिनि फोथाराव रेहन दैमारिया जे गावनि फिसाज्लाखौ लाबोगोन बियो रोखा नाथाय दा दसे नङा बिथाङा सम जायाखै गावनि गथ'आ सम जायाखै होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। फिसालाखौ सानसेयाव थिखांथारगोन बेबायदि जिफोर बाथ्रा ओंखारदों आंबो खोनादों आसलते बे नङा। बिफाया राजनितियाव ओंखारदों बिफाया इलेक्सन गेलेनो ओंखारो फिसालाया सहाय खालामाबा सोरथो सहाय खालामगोन ना फिसालाया बिर'धि खालामनांगौ नामा? आंनि फिसालाया बैसोआ दाबो जायाखै दासो 29 बोसोर जादों दानो बे समावनो बेखौ राजनितियाव लाबोनायनि आं सिन्था खालामाखै। समा थोनोब्ला आं जेब्ला रिटायारमेन्ट लागोन अब्लानो हयथ' बिथाङा फैगोन बिथांखौ लाबोगोन आङो खिन्थु दा नङा। दा जिहेतु आंहा बैसो दंबावो आंनो आरो खननै गेलेनो हाबावगोनथ' मा दानो नांगौ बेखौ लाबोनोलाय। दा बेखायनो बिफाया जिहेतु राजनिति खालामदों फिसालाया बिफाजों ओंखारनायाथ' जेबो गोरोन्थि नङाना गोरोन्थि मावदों जानो गोरोन्थि जायाखैना। दा बेखायनो गुबुनफ्रा माखौ गिदों आं मिथिस' हाया गिनायनि दरखार गैया। राजनितियाव न'खरनि मानसि राजनिति खालामब्ला ओंखारखागोन सहाय खालामखागोन न'खरनि मानसिफ्रा परियाल मानसिफ्रा बेथ' स्वाभाबिक खोथा। गतिके आं रायजो राजाखौ बुंनो सानदों जे फिसालाया दानो राजनितियाव ओंखारा आरो फैनाय नङा आं थासान्दि।